खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। भुपेन बराया 2025 मायथाइयाव बीजेपीआव हाबगोन बुंदों हिमन्त। जखलाबन्धा थानानि लकआपआव सासे आसामिया गावखौनो फोथैनानै लादों। हलि फोरबोनि समाव जरहाटनि सासे लाइमोना भगदै दैमायाव गोमादों। सापराव गंसे पिस्तल आरो गलिजों लोगोसे सासे हमजादों। गंनै बाइकनि गेजेराव जानाय जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम प्रदेश कांग्रेस कमिटि एबा एपीसीसीनि आफादगिरि भुपेन बराया फैगौ 2025 मायथाइयाव बीजेपीआव हाबगोन बे दाबिखौ खालामदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि लकसभा बिसायख'थिनि सिगांनो कंग्रेसनि गोबांसा दैदेनगिरिफ्रा दोलो नागारनानै बीजेपीआव जगदान खालामगासिनो। बावैसो कंग्रेसनि बारग' मन्थ्रि आथिखालनि एमएलए भारत नरह'आबो दोलो नागारदों। बेनि गेजेरावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिश्वनाथाव मोनसे गेदेर बाथ्रा बुंथिदों। बबेखानि आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया फैगौ 2025 मायथाइयाव बीजेपीआव हाबगोन। जानुवारि फेब्रुवारियाव भुपेन बराया बीजेपीआव हाबगोन। भुपेन बरानि थाखाय मोननै समस्तिखौ थिखानानै दोनदों होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। मोनसे फन खालामोब्लानो बीजेपीआव हाबफैगोन हेंथा दोलोनि सनितपुर समस्तिनि बिजाथि प्रेमलाल कान्जु। सनितपुरनि कंग्रेस बिजाथि प्रेमलाल कान्जुआ बिसायख'थिनि उनाव बीजेपीआव जगदान खालामगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दाबि खालामदों। पुलिस लकआपआव सासे आसामी एबा दायनिगिरिया सोमोनांथावै जिउ गोमादों। पुलिस लकआपआवनो सासे आसामिया जोबथा थांखि लादों एबा गावखौनो फोथैनानै लादों। जखलाबन्धा पुलिस थानायाव जादों बे सोमोनांथाव जाथाया एबा आसामिया गावखौ फोथैनानै लानाय जाथाया। बबेखानि जखलाबन्धा पुलिस थानायाव गावखौनो फोथैनानै लानाय आसामिखौ राजु नाथ होननानै सिनायथिनो हादों। राजु नाथनि न'आ गुवाहाटी नोगोरमानि मालिगावआव होननानैबो मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला लकआपआव पुलिसा जोमनो होनाय कम्बलजोंनो गोदोनायाव दौलें लागायनानै गावखौनो फोथैनानै लादों राजु नाथआ। जखलाबन्धा पुलिसा राजु नाथखौ थांनाय शुक्रबारखालि एरेस्ट खालामदोंमोन। गारि ड्राइभारखौ बुथारनानै डाकाति खालामनाय जाथायनि अजद गोनांमोन दायनिगिरि राजु नाथआ। जरहाट इन्जिनियारिं कलेजनि सासे फरायसाया हलि गेलेनानै भगदै दैमायाव गबोदों। आथिखालाव गोमानानै दङ। एसडीआरएफनि जवानफोरा नागिरनाय खामानिया सोलिगासिनो होननानै मिथिहोदों। गोमानाय फरायसानि मुंखौ आर्नब खालर बरा होननानै सिनायथि होदों पुलिसा जरहाट इन्जिनियारिं कलेजाव बिटेक डिग्रीनि जोबथा सेमिस्टारनि फरायसा होननानै सिनायथि होदों गोमानाय फरायसाखौ। धुबुरी जिल्लानि सापर पुलिस थाना बेन्दोंआव थानाय धीरघाट ओनसोलनिफ्राय गंसे 7.62 mm पिस्तल आरो गोथां गलिजों लोगोसे सासे लाइमोनखौ पुलिसा हमदों। हमजानाय लाइमोननि मुंखौ सापर आलुरभय बरखला गामिनि आमिनुल रहमान होननानै पुलिसा सिनायथि होदों। सापर थानानि असि दिपज्योति इंथिनि दैदेननायाव हरखाबै सिग्रोमनानै पुलिसा आमिनुल रहमानखौ गंसे पिस्तल आरो गरबा गोथां गलिजों लोगोसे हमनो हादोंमोन। आथिखालाव पुलिसा दायनिगिरिखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। आसामनि दुलियाजाननि भदै पनसालि ओनसोलाव समबारखालि गंनै बाइकआ गावजों गाव मोखांजों मोखां सौग्रावलायनायनि जाउनाव दुखुनांथावै सासे सुबुंनि जिउ खहा आरो गुबुन सासेया गोब्राबै जोखोम जादों होननानै मिथिनो हादों। जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ जायगानिनो सापातालि ओनसोलनि चन्दन शर्मा होननानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि गोब्राब जोखोम जानायनि उनाव चन्दन शर्माखौ फाहामसालियाव लानानै थांदोंमोनब्लाबो जिउखौ रैखा खालामनो हायाखै होननानै फोरमायथिदों। बे जाब्रबथायावनो जोखोम जानाय सानै सुबुंखौ फाहामथाय होनो आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव जिउजों जुजिनांनाय गोब्राब थासारियाव थिसननाय जायो होननानै मिथिहोदों। बे जाथायनि उनावनो लामा रैखाथि बिफाननि लोरबांथिनि थाखायनो बेबायदि दुखुनांथाव जाथाया जादों होननानै ओनसोलनि सुबुंफोरा अजद दैखांनायखौबो नुनो मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।